साननाय फैदों होनना बुंबा सार माने आनएक्सपेक्टेड साननाया माने हठाथनो माबा मोनसे बुस्थुआ चेन्ज जागोन होननानै सानाखैमोन आरो मोजां मोनदों गोसोखौ फार्स्टआवनो आं पापाखौ फन खालामना खोन्थाहरबाय उनाव पापाया आइनो खोन्थाबाय बिदि आरो बेनिफ्राय बे माने जिखिनि दायो साइक्लुम बेनि कन्टेन्टआ माखौ लानानै साइक्लुमाव एक्सुवेलि आं मोनसे माने एसे निउ लुक होनो जुजिदोंमोन माने साइक्लुमाव थ' माने बिनि मोनफ्रोमबो स्ट'रिया माने बेजों बे लिंक गैया आरो इमान बेयाव माने नेचारनिबो थिम दङ प्लास माने जोंनि जिथुनिखि मानसिफोरजों रिलेटेड माखासे क्रिमिनेल आखु बा बेफोरबो दङ आरो माने जिथु जोङो जुनार लाब खालामोना बेफोर गासै थिमा दङ माने ओमफ्राय साइक्लुम होननाय स्ट'रिया माने बिदिनो मोनसे मरेल होनो नाजानाय जादों आरो नेचार रिलेटेड दङ एसे बिदि बेनिफ्राय बेनि सिगाङाव मा बेनि सिगाङाव सार आङो 2018आव फार्स्ट बुकखौ पाब्लिश खालामदोंमोन बे बुकनि मुङा जादों उन्दाहानि अर लाफिनजायै खिथेर ओमफ्राय सेकेन्ड बुकखौ पाब्लिश खालामदोंमोन 2020आव बे बुकआ जादों उन्दाहानि अर ओमफ्राय नैबे जिथु दा साहित्य एकाडेमि एवार्डनि थाखाय सेलेक्ट जानाया बे थार्ड बुक साइक्लुम बुकनि नामा बेबायदि खन्थाइ माने सुजुनायफोर माबा सार खन्थाइखौ आङो ज' खालामनानै दोनदोंमोन खिन्थु बुस्थुआ खन्थाइआ एसे खम जाहैनायखाय आङो लास्ट इयार माने खन्थाइखौ पाब्लिश खालामासै नैबे बोसोरावबो माने आङो खन्थाइ नङा सर्ट स्ट'रिखौनो पाब्लिश खालामनो नागिरदों खन्थाइखौ नेक्स्टआव खालामसै माने नभेलखौ आं लिरगोन होननानै सानदों सार माने सेकेन्ड बुक जिथु पाब्लिश जाबाय बेवहाय मोनसे स्ट'रि दङ जि स्ट'रिखौनोखि बहुत मोजां मोनदों माने आं गावबो आरो मानसिफ्राबो माने बुंदोंखि इनि कन्टेन्टआ मोजां थ' माने आं बेखौनो सानदोंखि एसे फेहेरनानै मोनसे सल'मानि महर होनो हायो नामा बेखौ सानदों सार बे जिथु लिरनायनि बे आन्दोआव थुलुंगाया सोरनिफ्राय थुलुंगाया सार उन्दैनिफ्रायनो लिरनो गोसो जायोमोन आङो थ' माने जेब्लानोखि माखासे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बा जोंनि साहित्य सभानि जा बुकफोर ओंखारबाय थायो नोंथांमोना मिथिखायो खुगा लाइसिफोर ओंखारबाय थायो बेफोराव माने बहुत मानसिफोरनि स्ट'रिफोर पएमफोर नुयो बेफोरखौ नुनानै माने थेवबो आं सानाखैमोन कि आंनि लिरनायाबो बेयाव पाब्लिश जाथावथाव ओमफ्राय जास्ट माने दोंसे खन्थाइ लिरजेनदोंमोन क्लास 7आव फरायबाय थाबा आं दोंसे खन्थाइ लिरजेनग्रोदोंमोन बे खन्थाइनि मुंखौ आं दाबो गोसोआव दङ सोरगो रायजोमोन खन्थाइनि मुङा ओमफ्राय आं बेखौ एसे लिरदोंमोन आरो ओमफ्राय आङो पापानो देखायबाय पापाया बुंदों कि इथ' जायाखै एसे होबावनांगोन बेयाव होमबासो माने फरायग्राफ्रा मोजां मोनगोन थ' बिदिनो बिनि उनाव आरो नायबायखि पापानि माने दोंब्रैसो खन्थाइ लिरनाय दङ आगोलनि बे खन्थाइआ हयथ' दाबो दङबो जानो हागौ बेफोर खन्थाइआ माने पाब्लिश जानो खाबु मोनासै ओमफ्राय आं सानबायखि जि बुस्थुखौ लिरनानैखि मानसिया मोनसे प्लेटफर्म खामायनो हायो थ' आंबो बिनि लामाखौ लानो हायो बिदि साननानै आं माने लिरनायखौ जागायजेनबाय जोंनि मोनसे गाज्रि हुदाया जाबाय मा आजिखालि जोङो बिजाबखौ बायनानै फराया फ्रियाव मोनबासो जों फरायो दा आंबो गोसोआव सानोखि आङो बिजाब गांसे साफायबा खमैबो 30-40,000 थांगोन बेखौ दान होनाय होनना साननो हाबासो बुकखौ साफायनो हागोन माने आरो जुदि सानोखि ओहो आं बे बुकखौ पाब्लिश खालामखांनायनि उनाव आं बिनि फैसाखौ मोनफिनगोन बा बेनिफिटबो आं जागोन इ माने एकदम रं आरो बे कनसेप्टआ थ' आजिखालि जुगाव बे मबाइलावल' सिथाबनानै थानाय ओमफ्राय जेनेबा लिरनायनिफ्राय गोजानाव थानाया थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव खिन्थु आं बिदिबो जाद्रायदों होननानै साना मानो होनोब्ला लिरगासिनो दङ मानसिफ्रा जोंनि सिनियरफोर जा आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिखौ जेनेबा जोंना एसे खम दङ जोंना लिरनाय मानाय हुदाफ्रा एसे खम दङ बा मानसिफ्राबो एसे माने बुस्थुखौ मिथियाखि लिरनायनि गेजेरजोंबो बिदि जानो हायो नामा बेफोर बुस्थुखौ माने इमान एटा माबाया आरो खिन्थु बांसिन हमनानै ला बाक्सा डिस्ट्रिक्ट जा क'क्राझार डिस्ट्रिक्ट जा बेफोरथिं माने बहुत जौगानाय आरो लिरनायनि खेथ्रआव थ' माने बिसोरनि जायगानिफोरखौ नुयोब्ला जों माने इन्सपायार जायो बेखायनो सानोखि माने बिदि माने लिरनायखौबो जोङो सरसा खालामलांनांगौ दा ओंखायनो जोंनि जायगानि मानसिफोरखौबो जोङो सम ससियेल मिडियायाव लिरनायबो नुयो जोंनि जायगायावबो दङ बहुत लिरग्रा बेबायदि ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म जानो हायो नामा लिरनायनि थाखाय बिदि सार ससियेल मिडियाथ' लिरनायनि थाखाय बिदि मोनसे मोजां प्लेटफर्म जानो हायो माने आंनि नोजोराव आं बुंनो थाङोबा आरो मानो होनोब्ला आंनि जिथु लिरनायनि प्लेटफर्मखौ आङो ससियेल मिडियानि अनगायै जेनेबा मोनदोंब्लाबो होमब्लाबो ससियेल मिडियायाव बांसिन माने पजिटिभखौ मोनदों बायदि आं मोनो मानो होनोब्ला नों ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट लिरना हगारोबा मोजां जादोंबा नों बेयाव कमेन्ट मोनगोन बाख्नायनाय मोनगोन बेखौ नुनानै माने एसे इन्सपायार जायो बेजों लोगोसेनो हमना ला बे जाबाथा जारनो जास्ट मोनसे खन्थाइ लिरनानै हगारबाय सोरबा जुदि बाख्नायसैबा आरोबाव लिरनो गोसो जायोना थ' बेवहाय माने बुस्थुआ आपग्रेड जाबाय थायो रिफाइन जाबाय थायो बेनिफ्राय माने बे बुस्थुखौनो जोङो बहाबा मेगाजिनफ्राव हरनो गोसो जायो आरो बेयाव मेगाजिनाव पाब्लिश जानाय नुबा आरोबाव जोंहा गोसोआ खुसि जायो बिदिनो सासे माने राइटार जालाङो आरो नुदों आरो दिनैनि बेबायदि माने गोजोनथाव रादाबा लाबोगोन होननानै बिदि सानदोंमोन नामा माने बेबायदि इमान हाइ लेभेल एक्सपेक्टेसन खालामाखै खिन्थु सोरबा जुदि माब्लाबा बाख्नायो नों बिराद मोजां लिरो बा माबा मोनसे मोननो हागौ
बिदि सानोब्ला जानोबो हागौ बिदि होननानै सानो रिफाइन खालामनो नाजायो लिरनायफोरखौ थेवबो इमान माने थाबैनो इबायदि एक्सपेक्टेसन खालामाखैमोन आरो ओमफ्राय लाइमोनफोरनिसिम मा खावलायगोन जिहेतु जों नुबाय दिनै लाइमोनफोरा बिजाबफोरखौ फरायालासिनो बांसिनै माने मबाइलजोंसो माने बिदि सिथाबना थानायखौ जों बिथांमोननिसिम मा खावलायगोन बिथां लाइमोन होनना बुङोब्ला आंबोथ' सासे लाइमोनानो थ' आं बुंनो लुबैयोखि माने थिग आसे मबाइलजों सिथाबनानै था खिन्थु माने जोंहा मोनसे मोजां प्लेटफर्म फैबायखि डिजिटेल फैबायना थ' माने जोङो बुकफोरखौ आजिखालि मबाइलावनो फरायनो हायो बा आंनि बुकनि अनगा बेलेग बुकआनो जा जों माने PDF वाइसआव थायो थ' मबाइल नायबाय थानायावनो जों बुक फरायबाय थादोंबाबो हमनो हाया थारमाने थ' बिदिबो खालामनो हायो आरो थ' लाइमोनफोरखौ आं बुंनो लुबैगोन कि जुदि मबाइलखौनो नायबाय थानो लुगैयोबा मबाइलाव बिजाबखौबो फरायबाय था माने लाइक सर्ट स्ट'रियानो जा पएम्सआनो जा बेनि गेजेरजों जेनेबा जों मालाबा दुखुआवबो थायो बा गोसोफोरा दुखुबो मोनो थ' मोनसे सोरनिबा लिरनाय बुक बा पएमफोर फरायोबा माने साननाय मोनसे फैयो डिप थिंकिंआव थाङो माने जोङो थ' माने गोसोखौ गोजोननाय मोनो मोनसे पजिटिभनेस लाबोना होयो होननानै आं सानो आरो बेखायनो लाइमोनफोरखौबो आं सानो कि बिजाब फरायनांगौ बायनानै फराय फ्रियाव मोननो लुबैनाङा आरो